Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबिनि अपडेट दङ दिनै अनजालि दैमारिनि जोनोम सान बर' हारिनि खैफोदाव गसंथिनाय आइजो माहारिनि इनाय अनागारि जिनाहारि खालामनायनि हेंथायै गसंथिनाय बर' हारिनि लाइमोनफोरनि खैफोदनि समाव गोख्रोङै गाबखांनाय बड'लेण्ड सोमावसारनायाव बिखाफोर दाननानै सोमावसारनाय एनडिएफपिनि गायसनगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथांनि बिनानाव अनजालि दैमारि बिथांनि दिनै गोथार जोनोम सान अनजालि दैमारि बिथाङा गोलाव समनिफ्रायनो बिमा माहारिनि मादाव बिथाङाबो सासे राफोद आरो गोख्रों थांखि लानानै सोमावसारनायनिफ्राय लानानै बर' हारिनि गोबां खैफोद खैदांनि समावनो मुगामुगि बाहागो लाबोदोंमोन। नैथियाव दङ आर्चारि गेलेगिरि गहेला बर'नि दुखु फोरमायनाय आर्चारि गेलेगिरि गहेला बर'आ दिनै फेसबुक पस्टनि गेजेरजों दुखु फोरमायदों। बिथाङा लिरदों दि गुड मर्निं माय अल्ड फ्रेन्ड्स नोंथांमोननाव आं दिनै फंसे सोंनो लुबैदों बे सावगारियाव नुनाय मेडेलफोरा माबाफोर भेलु दंना आरो दङबा माबोरै दं नाथाय आं सानो जोंनि आसाम आरो BTR आव बिनि जेबोआनो भेलु गैया आरो गोबां सुबुंफोराबो बुंबोबाय बेनिखायनो आथिखालाव जोंनि जायगायाव आर्चारिखौ रावबो सोलोंनो आरो नाजानो गोसो गैला बिनि गुबै जाहोना मा जानो हागौ आरो बे मेडेल आरो सार्टिफिकेटआ जेबो भेलु गैयाबा बेखौ आं माबोरै जोथोनै दोनना मा मोननो बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो जोथोन लाबोबाय एबार आं बेखौ सलाय आरो केर'सिनजों हांगार खालामना आं सासे आर्चारि प्लेयारमोन बेखौ अरायनि थाखाय बावगारसै। थामथियाव दङ आबादारिफोरनि एकाउन्टाव 2000 राङै गाहाय मन्थ्रिया सोनानै होबाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै PM किसान सम्मान निधि योजनानि गेजेरजों हादरनि 9.5 कौटि आबादारिफोरनो 2000 राङै एकाउन्टाव सोनानै होयो। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै भिडिअ कनफारेन्सनि जोहै PM किसान सम्मान निधि योजनानि 8थि किस्तिनि थाखाय 19,000 कौटि रांखौ हादरनि 9.5 कौटि आबादारिफोरनो 2000 राङै बेंक एकाउन्टाव सोनानै होनाय जायो। ब्रैथियाव दङ आसामनि तिनसुकियायाव ग्रेनेड बेरफुसारनाय सासे सुबुंनि जिउ खहा थांनाय 11 मे खालार खालि आसामनि तिनसुकिया जिल्लायाव ग्रेनेड बेरफ्रुनायजों सासे 12 बोसोर बैसोनि हौवासानि जिउ गोमानायनि उनावनो आरोबाव दिनै ग्रेनेडनि बेरफुसारनाय जाथाया तिनसुकिया जिल्लायाव सोमखिखांनाय लाबोदों। आसाम तिनसुकिया जिल्लानि दिगबयआव दिनै आरो खेबसेबाव ग्रेनेड बेरफुसारनायनि खौराङा सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बेरफ्रुनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 3 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे बेरफ्रुनाय जाथाया तिनसुकियानि टिंगराय बाजाराव जादों। बे जाथायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया DGP भास्कर ज्योति महन्तखौ गोख्रों नायबिजिरनानै दायनिगिरिखौ थाबैनो हमनो बिथोन होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।